मासे सफैबावबाय गाबोननि पुरा थाजा थाजाल' सफैगासिनो दं ने नुबाय दा मासे सफैबाय आरो गाबोननि नै गाबोन फुथारगोन अमाया जेबो डिस्टार्ब गैखा दा एसे डिस्टार्बला हले जानाय नङालै आदै पुरा आदारखा दा होइस दा बेबायदि आरोखि लाबोगासिनो नै लाबोगासिनो मासे लाबोबावबाय अमाया ओमफ्राय माखासेया देखायखांनानै थांजोब्बाय आरो लांफिनजोब्बाय माने अमाया माबायदि हरै साइडआव खारलाबायहैबाय आरो खायसे बेयाव बाजार कमिटिनो नायजोबगोन माने अमा थाग्रा जाजोबनांगौ नङाब्ला बुथारनो मोना खयमन जागोन आइदिया बरिया गाबोनथ' सुनिबार जाहैबाय खैला मैला बाजार नैबेनो खैला मैला बाजारा ओमफ्राय अमा बेदरखौथ' सिथारनो मोना नालाय ओमफ्राय दा नैबेयावनो दंजोबखायो बाजार कमिटिनि मानसिफ्राबो ओमफ्राय दा गाबोन सिथारगोनखौहाय दिनै लाबोखाबाय आरो नै अमाया माने बेखौ नायग्रोगोन आरोखि नै मा जानांगौ मा जानाङा नायग्रोखायो आरो लाबोबाय गाबोननि थाखाय माने बियो दिनैहाय दा बेलासिनिफ्राय थाखाबाय दा हरसे थानांगौ आरोखि बियो एसे बेमारब्लाथ' बुस्थुआ बोरैबा साइसनि थिनथ'गोन जाहैबाय नालाय ने जेबो डिस्टार्ब गैखा दा डिस्टार्ब गैया टनटनाखा जोङो नै नायदो गाबोन मोनजागोन बेखौ ओमफ्राय नै बोबोग्राया ओरैनो हरदोरा फासै आयु बोबोग्राया बे जेबो खोथा गैया गाबोन जुदि बेमार मोनोब्ला अमा बिगोमाया 5,000 उल्था होनांगोन जोंनियाव न'आव अमा दंलै खिन्थु 10,000खौनो होनो राजिलै आङो 5,000 नुबाय 10,000 होनो राजि नै औ दा फुरा नायग्रोखायो आरो नैयावहाय बाजार कमिटिनि दं नालाय आरो गाबोन सिथारगोन नालाय लाबोबाय टनटना दा टनटना कमप्लेन गैया जोङो थारमाने बेफोरबायदि थाग्रा बुस्थुखौल' फुथारनो मोनसै आरोखि नङाब्ला बुथारलाबायनो मोना जाहैबाय नालाय गाबोनहाय गोदासिगोन ओमफ्राय नोंसिना गैया दावराव गाबोन मा लांबाय नै माने बेखौहाय हरसे खानानै दोनसिगोन आरो गाबोन ए माने बहाय नायफैनोसो दे दिन्थिफैदो आरोखि ने नै आदसा माने बुस्थुआ दिन्थिफैनांगौ जाहैबाय माने बे बुस्थुखौहाय दिन्थिफैनांबाय आरोखि बेसेसिम सैथो आसाम ट्रेक्टर गाबोननि थाखाय सोर जानो गोसो फुरा बै सिटि बादाव होआ ओमफ्राय माखौ दा लांफिनगोन दा 6थासोआव लांनोसै मिनिमाम बेसेबांसो जागोन बियो आइडिया 2 मन खम जानाय नङा 2 मन बेदराथ' गोथाव जाखागोन 80 केजि एक नाम्बार गोथाव जागोन बियो दा केजियाव बेसेबां फानो 340 थाखा दा चिरांनि खैला मैलायावहाय 340नि फानो आरो केजियावहाय गाबोनहाय फुरा मोनजासिगोन खैला मैला बाजारावहाय नै